नैजों जोंहा दाउ फिसाजों मैखुन संदों हायथुनि थाखाय। आंथ' जाया हायथुनि हारसिंनि दाउ, लकेल दाउ आरो नैबे मैखुन, थालिर मैखुन। लोमजाबाय दं दाबो हामा, साबनो बिस्थिबारै चेकआप खालामनांगौ। बिस्थिबारनिफ्रायसो एसे गोबोसिन खोमा। हामलांजोब्बाय। मा बानायनाय फोरला? चिकेन। दहायनिखौ नों गेजेराव थुबायमोन ना? बेखायनो थुखाबायमोन ना। बेदलारि ओंख्रि संनाय मोनजासिगोनलाय दे। उखुन्दैजोंनो नुलायला गासिबो माबा थुगा थुगा। दे सामब्राम हादो। जिखुना मानि आइटिया बुंबाय साराया। पेटलाया संनाया जादों। Chicken. Local. Local chicken आरो मैखुन। संख्रि। मैखुनखौ होबाय। थालिर मैखुन। खोनाबाय? ए गाबोन फुङाव गुरहैगोन। ए फैहोनोबा फुङावनो फन हरनांगौनो होनदों आरो फनाव। फैनो होआलै। फन? फैनो हो, फैनो हो। ए खोनाबाय? एसे गोसा रायलाय। बिबि फैनो होनांगौनो। डिउटि फैसान्दि उसुबिदा फैनो हो। फुङावबो आरो हालदै होबाय, संख्रि होबाय। नांनाय नङा खोमा। अबेथिं फैयो बिसोरलाय? दाखालिजों थांनो खोनादों। माबाला हारसिं जायो, उसुबिदाद्राय जायो। नानिमोनाव फन हर। रं होबाय। ए दहायनि लाब्रायाव माबा होआसै बेखौ दुन्दियाखौ? होदोंथ' आं हरदों। नै दुन्दिया एसे एसे। प्लास्टिक गिदिराव। कालारखौ माबा बुगेव गेव नुदोलै मबाइलाव। आंनाव नुयो। आं मोनाखै बेरला। दै होबाय पेटला। संख्रि आरिखौ नांला। ए थाथ'दो, खोबदो, गोदौहोदो। खोबना होदो। संख्रिखौ दोनहैसै आं।